Hello everyone guys, welcome back to my channel. दायो आङो कलेजाव थांनो नागिरदों माने जोंहा सेसनेल टेस्ट सोलिगासिनो दा सान्दुङाबो ओंखाराखैमोन ओंखायनो जेकेट गानबोदोंमोन नै सान्दुङा दासो जोमैयाव थाखोमादोंमोन ओमफ्राय दासो ओंखारदों आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों कलेजाव थांसै आरो आंहा मोनसे आखि होनाय दङ सावगारि आखि होनाय दा बेखौ आङो दा लानानै फैनोसै आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों थांसै come on let's go baby Cuma ngambil anjing di sekolah lah, A few minutes later. मोनफैबाय guys, स्टेनाव माने भिडिअ लानाय जायासै इसां गिरमोन नालाय लामाया दा नै लोगोफोरखौ नायदो दा एग्जाम लिरनोसै टाइम जाथ'वाखै दायो दा आङो गारि स्टेनाव दं आरोना दा मबाइलबो लांनो होआ जोंना दा नोंथांमोननो आं देखायहरनोसै कलेजखौ दा जों हाबफैबाय नोंथांमोना नायलांबाय थादो नायहरदो इनो बैनो जोंनि कलेजआ दा बेयावनो जों थांनानै लिरहैसिगोन आरोना एग्जामखौ दा इनो थांगासिनो दं सिख्लाफोरानो बांसिनलै लाजिलायलाङो आं मालाबाथ' आं हारसिंसो जायो कलेजाव माने क्लासाव हारसिंसो जायो आङो सेंग्राफोराव ओमफ्राय गासिबो सिख्लाफोर जाजोबो आरोना दा आदैखौ नायदो मा दं दिनै मा दं C5 0 मोनगोन दा ओरै नायदो इयाव माथाम टपार्सफोर दङ Hello friends. मा दं दिनै Hah? मा दं मा साबजेक्ट C5. C5 Oh. ओमफ्राय मा लायो नोङो मा डिपार्टमेन्टआव Political. पलिटिकेल इजि ना 90 is not good. बेसेबां मार्कनि जादों ओरैनो एग्जामा At least 50. 50 पास मार्क Pass mark 20 dong. 20 आंथ' 20 खौनो मोनगोन ना मोना Ini mungkin deh. 2 hours later. एग्जाम लिरखांबाय गाइस दायो जोंहा FXB आर्ट गेलारि जाय आखियो बेनो आङो मोनसे स्केट्स आखिनो होदोंमोन दा आं बेखौ दायो लांनो फैदों दा कमप्लिट जाबायानो दा नोंथांमोना नायदो दा बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै आखिदों दा नायलांदो बुंदो एसे वेलकम केरल भाई आखिनानै आंहाबो नै जेनेबा प्रेक्टिस जायो एसे आरो आंबो गोजोननाय मोनदों बिदि खामानि मोननानै जेनेबा बेनोसै
दायो लाखांबाय जोङो लाखांबाय दायो थांनोसै न'आव थांसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों दहायनि लामाजों थांफिनसै आरोना दा बारा एसेबां देखायनाय जासै ओमफ्राय दहाय एग्जाम लिरफिननायाव हाखु दाखु जाबाय एसे टाइम मोनासै भिडिअ बनायनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो आङो स्केट्सखौ लाबाय नै दा बे मोनसे माने कापोलमोन आरोना दा बे जोबोद खस्थ'जों आखिनांबाय बिथाङा दा नोंथांमोना नायलांबाय थादो 20 minutes later. सफैबाय जों गाइस न'आव दायो नायनोसै स्केट्सखौ माबायदि दा देखायनोसै आङो नै टेन माबायदि नुदों लोगोफोर नायदो वाव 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 जोंलायलायथारदों माथो सोर सोर जाखो बिसोरबा दा नोंथांमोना नुबाय जानो हागौ गाइस माबायदि दा लोगोफोर नोंसोरबो आखिनो गोसो दंबा बिथांनि चेनेलखौ भिजिट खालाम FXB आर्ट गेलारि दा बिथांनि चेनेलाव नोंसोर नायनो हागोन बिथाङा माबायदि आखियो दा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाइस नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आव टाटा बाय बाय